Hi guys, माबोरै दं आंनि आंगो लोगोफोर? So guys, दिनै आं मोनसे जोबोद मोजां टपिक लानानै फैलायबाय जाहाथे इउटिउबारफोरनि थाखाय जोङो इउटिउबाव भिडिअ आपल'ड खालामोब्ला जोङो मोनसे टेग होयो। बे टेगआ जोंनि होनो गोनांथार। बे टेगखौ जोङो होनायाव जोंनि भिडिअआ भाइरेल जायो आरो सोरनिबा भिडिअ नायोब्ला बै भिडिअजों नोंनि टेगआ मिलायोबा बैनि भिडिअनि गाहायाव नोंनि भिडिअ ओंखारहैनो चान्स थायो। ओंखारहैथारगोन जेबो नङा, नाथाय ओंखारहैनो चान्स थायो आरो ओंखारहैयोबो। ओंखायनो जोङो टेगखौ लागायो आरो बे टेगखौनो आङो दिनै मोनसे बेलेग खोन्थानो नागिरदों नोंसोरनो, जिथुनाखि जोंनि बबे मोनसे भिडिअआव बबे टेगआ बांसिन खामानि होदों बेखौ जों माबोरै चेक खालामो बेनि बागै आं भिडिअ लानानै फैदों गाइस। नोंसोरो भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो आंनि चेनेलाव जाय बिथाङा गोदानै भिडिअ नायफैदों दिनैसो बिथाङा साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै लाबानो जाबाय। इउटिउबजों रिलेटेड थानाय बिदिनो गोबां रोखोमनि भिडिअ फैबाय थायो, आपडेट होबाय थायो आं इउटिउबारनि थाखाय। स' गाइस होमबा दिनैनि टपिकआ बेनो जाहैबाय जोंनि इउटिउब चेनेलनि जिथुनाखि जों भिडिअ हगारो बे भिडिअआव बबे बिदिनो भिडिअआव जोङो टेग लागायो नालाय, बे टेगआ बबे टेगआ बांसिन खामानि होदों बे टेगखौ जोङो चेक खालामनानै नायनो हायो आरोना। बेखौ चेक खालामनानै जोङो बे बांसिन खामानि होनाय बे टेगखौ जोङो कपि खालामनानै जोङो गुबुन मोनसे भिडिअ हगारबावोब्ला बे भिडिअआव जोङो कपि खालामनानै हैनो हायो आरोना। आरो होमबाना बांसिन भाइरेल जायो, मानो होनोब्ला बे खामानि होनाय टेगआ थाबाय नालाय। बे जिथुनाखि जोङो बांसिन खामानि होनाय टेगखौ जोङो नायनानै चेक खालामनानै मोनबाय नालाय, बेखौ जोङो कपि खालामनानै गुबुन भिडिअ आपल'ड खालामबावनायाव बेयाव होबाय नालाय, बेयाव होनायाव बै उनाव हगारनाय भिडिअआ बांसिन भाइरेल जासिगोन आरो। मानो होनोब्ला बेहा अरिजिनेल टेगखौ मोनबाय नालाय, बांसिन खामानि होनाय टेगखौ मोनबाय नालाय। टेग जिथुनाखि मानसिफ्रा भिडिअ सार्च खालामो, सोरबा टेगआनो मानसिफ्रा जिथुनाखि इउटिउबाव भिडिअ सार्च खालामो बबेखौ बांसिन सार्च खालामो, बे जिथुनाखि टेगजों मिलायबाथाय सार्च खालामनाया मिलायबाथाय बियो बबे बांसिन सार्च खालामजादों बबे टेगआ बेफोर बबे बांसिन खामानि होदों बेखौ जोङो मिथियो। आरो जिथुनाखि जों सोरनिबा भिडिअ नायोब्ला, गुबुन भिडिअफोर नायोब्ला बैनि टेगजों नोंनि टेगजों मिलायोब्ला भिडिअनि गाहायाव बेनि भिडिअनि गाहायाव नोंनि भिडिअ ओंखारहैगोन नालाय। मानो होनबा बिदि बबे मानसिफ्रा बबे टेगजों मिलायनाय भिडिअखौ बांसिन नायो बेनि बागै मिथिखासिगोन नालाय, बेखौ चेक खालामगोन आरोना। जिथुनाखि बबे टेगआ बांसिन इउज जादों, बबे टेगआ बांसिन खामानि होदों बेखौ चेक खालामनानै दायो नायदो नोंथांमोना। ओमफ्राय आरो गोदान भिडिअ आपल'ड खालामोब्ला नोंथांमोना बेखौ कपि खालामनानै बे भिडिअ टेगआव नोंसोरो होबानो जाबाय आरोना। जिथुनाखि टेग लागायो बेयाव नोंसोरो बे टेगखौ कपि खालामनानै होबानो जाबाय। दायो नोंसोरो सोलोंदो, दायो खोन्थानोसै आङो नोंसोरनो बबे टेगआ बांसिन खामानि होयो बेखौ माबोरै चेक खालामो बेनि बागै खोन्थानोसै। नोंसोरबो चेक खालामबानो जाबाय नोंसिनि भिडिअआव बबे बांसिन टेगआ इउज जादों, खामानि होदों। ओमफ्राय नोंसोरो बेखौ कपि खालामनानै नोंसोर गोदान भिडिअ आपल'ड खालामोबा नोंसोरो टेग लागायग्रा जायगायाव बेखौ कपि खालामनानै हैबानो जाबाय। स' गाइस होमबा टाइम वेस्ट खालामालासिनो नोंसोरनो देखायनोसै आङो, नोंसोरो नायलांबाय थादो। स्क्रिनाव देखायनोसै आङो। स' गाइस नायलांबाय थादो। स' गाइस होमब्ला जोङो मबाइल स्क्रिनाव फैदो। मबाइल स्क्रिनाव फैनानै जोङो क्रोम ब्राउजाराव थांनांगोन। नैबे क्रोम ब्राउजाराव नैबे जिथुनाखि क्रोम ब्राउजार गाइस, बे क्रोम ब्राउजाराव जोङो थांनांगोन। नैबे क्रोमआव लिरनाय दंना बेयाव थांनांगोन जोङो। स' गाइस होमब्ला जोङो बेयाव क्रोमखौ थुनानै होनोसै, क्रोम एप्सखौ अपेन खालामसै। क्रोम एप्सखौ अपेन खालामनानै जोङो इयाव मोनसे सार्च खालामनांगोन, जिथुनाखि जोङो रिपिट टेक्स्ट होननानै जोङो लिरनानै सार्च खालामनांगोन आरोना। रिपिट टेक्स्ट होननानै जोङो लिरनानै सार्च खालामनांगोन गाइस। स' गाइस होमब्ला आङो दायो लिरनानै सार्च खालामसै, नोंसोरो भिडिअखौ नायलांबाय थादो। बेयाव जोङो रिपिट टेक्स्ट होननानै लिरनांगोन, RAPIDTAGS बिदि लिरनांगोन आरोना गाइस। नैबे जिथुनाखि नुदों गाइस, बिदि RAPIDTAGS बिदि लिरनानै जोङो क्रोम ब्राउजाराव लिरनानै सार्च खालामफैनांगोन। बिदि लिरनानै सार्च खालामनाय लोगो लोगो ओमफ्राय नैबे गाहायाव ओंखारफैगोन आरोना। फार्स्टआव ओंखारगोन, बे फार्स्टनिखौनो नायनानै ला, रिपिट टेक्स्ट होननानै लिरनाय फैगोन फार्स्टआवनो। फार्स्टआवनो नोंसोरो थुनानै होदो हा। स' गाइस बेयाव थुनाय लोगो लोगो बिदि अपेन जाफैगोन। बिदि गोजौआव मोनसे नाम्बार ओंखारनो हागौ नोंसिनाव, नैबेखिनियाव नैबे जिथुनाखि नुदों बिदि नाम्बार ओंखारनो हागौ। बेयाव नोंसोरो थुनाङा हा। नैबे गाहायाव मोनसे लिरनाय फैदों गोजा बिदिनो गोजा ओरै सिम्बल होनायजों गोजानो। स' गाइस बेयाव इउज टुल्स फर फ्रि लिरनाय दं आरोना, बेयाव फ्रि लिरनाय दं, बेयाव नोंसोरो थुबानो जाबाय। नैबे गोजौआव नैबे नाम्बार ओंखारबाय थादोंना, बेयाव नोंसोरो थुनाङा हा। नैबे गाहायाव थुबानो जाबाय, नैबे इउज टुल्स फर फ्रि, बे फ्रियाव नोंसोरो थुबानो जाबाय। बे गोजौनियाव थुनाङा, नैबेयाव इउज टुल्स फर फ्रि बेयाव नोंसोरो थुनानै होदो हा। स'
स' गाइस बेयाव थुखांनायनि उनाव नैदि मोनसे फैगोन बेयाव नोङो जिखुनु जाया नोंनि भिडिअ अबे मोनसे भिडिअ बिनि टाइटेलखौ लिरनानै होबानो जाबाय जिथुनाखि नोङो हमनानै ला ब्लग बिदिनो ब्लग भिडिअफोर बिदिनो जिखुनु जाया मोनसे भिडिअ नोङो हगारोब्ला टाइटेल लिरो नालाय नाम हगारो नालाय भिडिअनि नाम होयो नालाय जेनेबा माबा मोनसे मावनो थाङोब्ला नों बेयाव गाहायाव नाम होदों आरो सोरनिबा माबा जाथाय जादोंबा सोरनिबा नाम होना माबा मोनसे जाथाय जादों बिदि नाम होयो नालाय टाइटेल होनो बेखौ नोंसोरो नैयाव लिरनानै होबानो जाबाय आरो नोंनि भिडिअनि आरो नोङो नोंनि भिडिअनि होनो गोसो गैयाब्ला नोंनि चेनेलनि नामखौ होबाबो जायो नों मा चेनेल बेयाव चेनेलनि नामखौ लिरनानै होदो आरो चेनेलनि नामखौ होआबा नोङो भिडिअनि नामखौ होबाबो जायो स' गाइस होमब्ला आङो दायो आंनि भिडिअनि मोनसे टाइटेलखौ कपि खालामना लाबाय आरो चेनेलनि नामखौ होबाबो जायो स' गाइस आं दा नैबे आंनि भिडिअनि नाम आरोना जिथुनाखि आङो टेकनिकेल भिडिअ हगारदोंमोन नालाय बे टेकनिकेल भिडिअनि टाइटेल आरोना बेखौ आङो दायो सार्च खालामसै स' गाइस होमब्ला नाय आंनि जिथुनाखि टेग बांसिन टेग माने इउज जादों आंनि हिट थांनाय टेगआ बेयाव ओंखारना दंफैयो हिट थांनाय टेगआ बेयाव ओंखारना दंफैयो आरोना गाइस बे जिथुनाखि टेग बियो आंनि भिडिअ जिथुनाखि बहुत बायदिसिना टेग लिरदों आं बेयाव बहुत बिदिनो बायदिसिना टेग लिरनो गोनां जादों किबर्ड बानायनो गोनां जादों बे किबर्डआ बे टेक्सआ जिथुनाखि हिट थांसिनदों नैबेयाव ओंखारना दंफैयो गाइस बेखिनिया आंनिया दा बेनो टेगआ हिट खालामदों आरो आंनि भिडिअखौ भिउस बारायहोगासिनो जाहाथे भाइरेल जाहोगासिनो नैबेखिनि टेगआनो गाइस स' गाइस होमबा जोङो बेखौ मा खालाम नैबे गाहायाव नुदोंना नैबे गोजा बोनाया नैबे आं जिथुनाखि माउसनि आसि देखायदों ना बे माउसनि थिरा बेयाव नोंसोर मोजाङै नायबानो जाबाय कपि लिरनाय दं नै कपि बेयाव नोंसोरो कपि खालामदो ओमफ्राय जिथुनाखि नोंसोर भिडिअ आपल'ड खालामोब्ला नोंसोरो बिदि कपि खालामनानै नोंसोरो नोंसिनि भिडिअआव होबानो जाबाय नोंसोरो नोंसिनि बेयाव जिखुनु जाया भिडिअनि टाइटेल एबा नोंनि चेनेलनि नामखौ लिरनानै माने सार्च खालामनानै बिदि नोंसिनियावबो कपि ओंखारखागोन नालाय बिदि कपियाव नोंसोरो कपि खालामनानै नोंसोरो जिथुनाखि गोदान भिडिअ हगारो बेयाव नोंसोरो होबानो जाबाय आरोना कपि खालामनानै पास्ट खालामहैबानो जाबाय स' गाइस होमब्ला दिनै मिथिना मोनबाय माबायदि चेक खालामो जोङो बांसिन हिट थांनाय टेगखौ आरो चेक खालामनो मिथिनायजों लोगोसे जोङो गोदान भिडिअ हगारनो गोनाङाव बेबायदि माने टेगखौ चेक खालामनानै कपि खालामनानै जोङो होनोबो दिनै जोङो सोलोंनो मोनबाय होननानै साननानै लादो आरोना स' गाइस होमब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंसोरो आंनि चेनेलाव गोदानै भिडिअ नायफैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै लाबानो जाबाय बिदिनो इउटुबजों रिलेसन थानाय भिडिअ फैबाय थागोन गोदाननो जिथुनाखि आपडेट होबाय थागोन आं हानाय माने हेल्प खालामगोन नोंसोरखौ जिथुनाखि आङो सोलिलांगासिनो आं जिथुनाखि मा खामानि मावलांदों आङो बेखौ नोंसोरनोबो होलांगोन आरो लोगोसे नोंसोरनो गुबुन हेफाजाबबो होलांगोन आं गुबुन एप्सनि बागैबो जिथुनाखि जोंनि खामानियाव गोनां एप्स बेखौ आङो नोंसोरनो होलांबाय थागोन स' गाइस होमब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन नेक्स्ट टपिकनि सायाव आं हानाय मानि मोजांनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन नोंसोरनो टेक बिदिनो टपिक लानानै फैबाय थागोन स' गाइस होमब्ला आंनि चेनेलाव जाय बिथाङा भिडिअ नायदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै लाबानो जाबाय लोगोसे आरो नोंसोरो माबाफोर जुदि कमेन्ट हरनो गोसो जादोंबा कमेन्ट हरबानो जाबाय आं जेब्लाबो रिप्लाय हरनो राजि आरो नोंसोरनो जुदि माबाफोर गोसोआव डाउट जादोंबा माबाफोर बुजिनाय मोनाखैब्ला आंनो कमेन्टआव लिरनानै हरबानो जाबाय आरो लोगोसे नोंसोरो भिडिअखौ नायनानै जुदि बुजियाखै अब्ला नोंसोर भिडिअखौ रिपिट खनसे नायफिन जाहाथे नोंसोरो गोसोआव थायो स' गाइस दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन नेक्स्ट टपिकनि सायाव एसेनोसै बड' सोलोंथाइ सोलोंसालि चेनेलाव नोंसोरखौ गोसो गोरबोजों बरायहरनाय थाबाय आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय स' गाइस बाय बाय